जागायदो दे बरायग्राया बरखारुआ गुदि बाथौ आफादनि लोगोसे बरखारुआ माइनाव संघ आफादनि मोननैबो आफादजों दिनै सामलायनो लानाय फुजा 10 बोसोरारि गोथार बाथौ सानखालिखौ जों लोब्बा लाखिनानै जे साननैनि हाबाफारि लानाय गिबि साननि गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बेखेवगिरि महरै बाहागो लानो हानाय जोंनि बरखारुआ गामिनि मानगोनां दिनैनि बे खेला गेलेनाय गेलेमु आयदाखौ बेखेवगिरि मानगोनां गेलेमु बेखेवगिरि वीरेन चन्द्र बर' बिथां आरो लोगोसेनो जोंनि गुदि बाथौ सामलाय आफादनि मानगोनां गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन आरो लोगोसेनो सेंग्रा आफादनिफ्राय नुजाथि हानाय गासैबो माने सेंग्रा नोंथांमोन आरो अनजालु फरायसा नोंथांमोन दा जों हाबाफारि लेखा दिनैनि बे सेथि साननि हाबाफारि गेलेमु बादायलायनाय हाबाफारि बे गेलेमु बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनायाव गिबियावनो बेखेवगिरि बिथां आलासिजों सिनायथि दंखायो दा बिथांखौ गिबियावनो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायबाय लोगोसेनो जोंनिफ्राय गांसे माने आर'नाइजों मान बावनायखौ आङो होनो थाखाय खावलायनाय जाबाय मोनसे थाखो आखाइ खब बयबो आखाइ खब दा बे समाव जोंनि आंखाल लेखा मान होनायखौ नाजानायनि थाखाय साबायखर बावबाय दा बे समावनो दिनैनि खेला गेलेनायजों लोगोसे सोमोन्दो लाखिनानै बेखेवगिरिनि सुंद' बिबुंथि लाखिनो थाखाय बेखेवगिरि बिथांखौ आङो सामलाय आफादनि नेहाथारि जानानै बिथांखौ खावलायनाय जाबाय जों बे बरखारुआ बाथौसालिनि प्रग्राम लानाय सलायदो बेनिखायनो जोंनि बे माबा बरखारुआ माइनाव संघनि हेफाजाबै जयैनो जिथु गेलेनाय बादायलायनाय प्रग्राम लादों बे प्रग्राम लानायाव नोंथांमोना आंखौ हांख्रायनानै लाबोनाय गेलेनायखौ बेखेवनो थाखाय आंखौ बिबान होनायखाय आं दिनै बे खेला गेलेनाय बादायलायनायखौ दिनै आं बेखिनियावनो बेखेवना होनाय जाबाय दा बे समाव जोंहा गेलेमु बेखेवगिरि बिथाङा जोंनो गेलेनाय बेखेवनाय हाबाफारिखौ बिथाङा जागायना होबाय दा बिनि थाखाय जोङो गुदि बाथौ सामलाय आफादनि जानानै जों बिथांनो जों रोजा रोजा साबायखर बावबाय आरो लोगोसेनो दिनै गिबियावनो जे गेलेनाय हाबाफारि जागायनो लादों सियार मासि जिरायनाय गसंनाय मासि सोलायनाय हाबाफारि बेयाव माने बादायनाय हाबाफारिखौबो माने फरायसाफोरखौ बाहागो लाजोबनानै जागायहोनो थाखाय आं गिबियावनो खावलायनाय जाबाय खेबसे ओरैनो माने फाइनेलथार नङाबाबो जास्ट ओरैनो मोनसे सुरु आरो जनाय गसंनायखौ फरायसाफोरा नोंथांमोना खालामना हो सेंग्राफोर लाइमोनफोरा हुइसेल लागोन लायाखै खालामनो थाखाय